खुलुमबाय साफ्रोमखौबो नैबे आंनि बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेलाव आं बरायनानै लाफिनबाय स' लोगोफोर दिनैनि आङो टपिकआ बेलेग नोंथांमोनहा निसय थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय स' बिनि सिगां भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो नागिरदों नोंथाङा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ नायबायल' थायो बा साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै आं गोरबोनिफ्राय खावलायदों साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मानोना नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबां माखासे गोदान गोदान आपडेटखौ मोनबाय थागोन आरो गोबां माखासे सोलोंनो गोनां रोंनो गोनां बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन बेजों लोगोसेनो आं नै साननैनि गेजेरावनो आंनि बे चेनेलावहाय मोनसे रमान्टिक मोनसे भिडिअ फैसिगोन लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै खिन्थाना होखाबाय बे भिडिअनि गेजेरजों स' फैदो आं गोबाव खालामला लोगोफोर जे नोङो मा नोंनि गोसोआव नों सानगासिनो दङ नामा जे मा आं इउटुबार जानो नङा होमबा स' बिनिनो आं मोनसे टपिक लाना फैबाय दिनै मिथिबायना मानोना मोनथिनांगौ दङ नोङो गोसोआव सानबानो जाया जे आं इउटुबार जानो होननानै सानलाबानो जाया मिथिबायना बेवहाय गोबां माखासे जोङो रोंनांगौ मिथिनांगौ बाथ्राफोर थायो नालाय स' बेखौ जोङो रोंनांगोन सोरबा उन्दैनिफ्रायबो जोङो सोलोंनांगोन सोरबा गेदेरनिफ्रायबो जोङो सोलोंनांगोन नङा होमबा सोरबा बोरायनिफ्रायबो जोङो सोलोंनांगोन बाट बे सोलोंनायावहाय जों लाजिनांगौ मोनसे गैया स' बेनिखायनो आं दिनै नोंसिनि खिथाना लाना फैनायबाय इउटुबार जायोबा ना बिराद माखासे सावरायजायो लोगोफोर मिथिबायना इउटुबार जायोबा गोबां मानसिफोरजों सावरायजायो सोरबा नोंखौ बिराद गाज्रि निन्दाबो होनो हागौ सोरबा नोंखौ जाम्बा जाबायबो होननानै बुंनो हागौ सोरबा नोंखौ अनेक मानि भाषाफोरजों नोंखौ थारमाने बखियो आरोना बाट नों जुदि बेफोरबायदि बखिनाय जुदि खोथायाव जुदि नों नार्भास जायोबा नोंनो मालाबाबो जिउआव साक्सेस जानाय नङा आं बेखौनो दिनै नोंथांमोननो आं खिथानो नागिरदों नोंनि फकासआ मा मिथिबायना नोंनि फकासआ मा नोङो इउटुबाव फैनायनि मेइन फकासआ मा जुदि नोङो जुदि फकासआ जुदि साक्सेस जानायबा इउटुबाव फैनानै जुदि इउटुबाव आङो माखासे आंनि रोंनायफोरखौ आं शेयार खालामगोन गोबां माखासे बाथ्राफोरखौ आं दिनै इउटुबाव शेयार खालामनानै होनो नागिरदों जुदि नों सानदोंब्ला ना नोङो जुदि सानदोंबा नोंनि फिजिकेलि माखासे मेन्टेलि नङा होमबा बे स्ट्रं जानांगोन माया नोंनि नाजानाय लुबैनाय साननायफ्रा मानोना नों स्ट्रं जाखायाबा ना माने फारफ्रोमथिंनिफ्रायबो नोङो जुदि स्ट्रं जाखायाबा मालाबा मा जागोन नोंखौ सोरबाया नोंखौ माने कमेन्ट लिरना हरबाय इउटुबाव नङा होमबा कमेन्ट होयो नालाय कमेन्टआ नोंखौ मोनसे गाज्रि मोनसे कमेन्ट लिरनानै हरबाय बे समाव नों मा जागोन दाना मा नों डिमटिभेट जानोसै नामा दाना हे अब्ला नोङो मा नार्भास जानो जायो आं इउटुबाव फैलालै दिनैनिफ्राय आंखौ माथो जा गाज्रि कमेन्ट हरोब्ला आं फैलालै आं इउटुबार जानो हानाय नंलालै नों सानगोन नङा होमबा स' बे ओइदिनखालिनिफ्रायनो नोङो इउटुबाव आरो फैनायबो नङा मिथिबायना माने नों नार्भास जाबाय गुबुननि कमेन्टखौ नाया नों नार्भास जाबाय नों बेनिखायनो नैबे खोथाखौ गोसोआव लाखा फंबायमोनानो जा बिनानावानो जा बा आंनिफ्राय बैसोआव देरसिनानो जा जायफोराखि इउटुबार जानो गोसो जानानै दं सानगासिनो दं इउटुब चेनेल खुलिनो होननानै ओंखायनो आङो बे नोंसोरनो आं एडभाइसखौ होनो नागिरदों मानोना ओरैबायदि जानांगौ दे नोंनि फकासआ मोनसेयाव जानांगौ येस आं इउटुबनि गेजेरजों आङो जिउआव माने साक्सेस जागोन जे आङो इउटुबनि गेजेरजों आं समाजाव माबा मोनसे लाबोनानै होफैगोन जायखौ आं रोंदों जायखौ आं मोनथिदों जाय आंनि जिउआव जे एक्सपिरियेन्सफोर दङ बै एक्सपिरियेन्सफोरखौ आङो गुबुननो शेयार खालामनानै होनो उद्देश्यआसो बेसो ना स' बिनिखायनो नोंसोरो नार्भास जानो नाङा दे आं दिनै बुंखादों नोंसोर नार्भास दाजा मानोना मुलुगाव गोबां रोखोमनि मानसि थाखायो सोरबा नोंखौ बिराद मोजां मोनो नोंखौ थुलुंगा होयो येस मोजाङै बानाय भिडिअआ नोंना जायाखै भिडिअ बानाया एसे ओरैबायदि खालाम नोंखौ थुलुंगा होयो सोरबाया नाथाय सोरबायाथ' नोंनि देरनायखौ लुगैयाना नोंनि जौगानायखौ लुगैयाना गावनिफ्राय गाहायसियाव साजानो लुगैयोना स' बैबायदि मानसिया नोंखौ गाज्रि कमेन्ट होखागोन ना नङा होमबा नोंखौ गाज्रि कमेन्ट हरखागोन बा नोंखौ बुंसोलागोन बिनि खुगा बुंखागोन न' मेटार नोंथाङा जेबो साननांगौ गैया टेनसन लानांगौ गैया नोंना जुदि फकासआ जुदि साक्सेस जानाय दंबा थांबाय था दुनियायाव ओरैबायदि मानसि दंखायो जेव मानोना दुनियायावहाय गासैबो मोजां मानसि गैजोबा मिथिबायना आरो गाज्रि गोजाबो नंजोबा गासैबो लगाय लथाय मानसि थानानैसो मोनसे जोंनि बुहुमा जादों आरो आनान गसाइया बेखौनो सोरजिनानै हरदों स' जोंहा टेनसन लानांगौ गैया नोंना जुदि फकासआ जुदि जिउआव साक्सेस जानायबा नङा होमबा थांबाय था आरोना कमेन्टआनो हरखागोनखा नार्भास जानो नाङा दे आंनो जायो नार्भास जानो नाङा नोङो खुनु जेबो नार्भास दा गाबगोन नोङो मालाबा आंथ' गोबां माखासे इउटुबाव नायो गोबां गाज्रि कमेन्ट हरो बाट आंनि चेनेलाव आं बुंगोन आं बेखौनो आङो बुंनो नागिरदों आंनि चेनेलाव दिनैसिम रावबो बेफोरबायदि गाज्रि मोनसे कमेन्ट हराखै सासेल' आंनाव मोनसे कमेन्ट हरदोंमोन बेबो बुहुत गोबाव सिगां मास मोनथामसो सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन आङो बिनानाव गेम्सनि सायाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरोना माने बिनि एक्सिडेन्ट जानायनि सायाव आं भिडिअ बानायदोंमोन बेहाय सासे मानसियाल' आंनो मोनसे कमेन्ट हरदों आरो आंखौ बुंहरदों आरोना आंहा बाहाय जेबो गोसोआव आं दुखु जायाखै आं आघात जायाखै मानोना मानसिसो नालाय
बाहाय नोङो माबा मोनसे माबा रायलायजाखागोन आरोना स' रायलायजानायनि गेजेरजोंबो नोङो साक्सेस जानांगोन साक्सेस जानो सोलोंनांगोन नोंनि उद्देশ্যआथ' बेसो ना नोङो जिउआव साक्सेस जानोब्ला नोङो जिउआव जुदि जाफुंसार जानो लुगैदोंबा नोङो माबा मोनसे बुक्स जानांगोन आरो रायलायजाखानांगोनबो स' बेनिखायनो आं दिनै नोंसोरखौ बुंबाय आंनि गोरबो बिखानिफ्राय बुंदों दै माबा मोनसे जुदि नों इउटुबार जानो सानखाबायबा दानिफ्रायनो गोसोखौ गोरा लाखा गुबुना जेखि बुङा जेखि गाज्रि कमेन्ट हरा मानो एकदमबारे गोसोखौ गोरा लानानै नोङो थांखिसिम सहैनो थाखाय नों खारबाय था थांबाय था भिडिअ बानायबाय था जिउआव साक्सेस जागोन मिथिबायना आं बेखौनो दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों नार्भास जानो नाङा दे जायफोर ओंखारनो नागिरदों ओंखारदो जायफोरनाखि चेनेल गोदान खुलिनो नागिरदों खुलिबानो जाबाय बावहाय सोरनिबा बुंनायखौ खुनु नार्भास जानो नांला जेखि कमेन्ट हरा हरथों जायखि बुङा बुंथों बुंग्राया बुंखायो सावरायग्राया सावरायग्रायो बाट नों नङाबानो जाबाय नोंहा मावबाय थाबानो जाबाय नङा होमबा मानोना नोंबो नोंनि रोंनायखौसो नोंनि एक्सपिरियेन्स मोननायखौसो नोंबो गुबुननो शेयार खालामनानै होगोन नालाय स' बेसो ना मेन उद्देশ্যआ स' आरो बिनि गेजेरजों समाजनो माबा मोनसे होनाय स' बिनिखाय बावहाय नोङो सोरबाया नोंखौ बुंखागोन सोरबा नोंनि मेगन गोसाबो थायो नङा होमबा सोरबा नोंखौ डेभेलप जानो गिनायबो थायो थ' बेफोरबायदि मानसिफ्रा नोंखौ माबा मोनसे गाज्रि कमेन्टखौ हरखागोन आरोना स' बेफोरबायदि कमेन्ट हरनायखौ नोंसोर रावबो नार्भास जानो नाङा सिगां फारसे थांबाय थाबानो जाबाय स' आं बेखौनो दिनैनि भिडिअ लाना फैदों स' नोंथांमोना जुदि बे भिडिअआ जुदि हेल्पफुल जाबायबा स' नोंथांनि आंगो लोगोनो नङा होमबा जायखौ नों डेभेलप जाजानो लुगैयो बिथांनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय नङा होमबा आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो गोदान आपडेट फैगासिनो दङ आरो जेसेबांनाखि आंनि भिडिअआ फैबाय थागोन स' गासैबो समाजनि सोरबा सासे सुबुंनि जिउआव माबा मोनसे हेल्प होगोन बेखौ आं मिजिंथिदों आरोखि स' थेंक इउ लोगोफोर